मानास मानायनि दावबायारिफोरनि थाखाय जिखिनि मासुल बानायनाय जिखिनि दावबायारिफोरनि जे बेसेन एन्ट्रिखौ बारायनाय माखासे रायजो राजानिफ्राय लानाय माखासे आफादफोर धर्ना बेनि सायाव माबायदि अलरेडि आङो जा जोंनि खुद्रिनाय जोंनि हान्जाफोर दङ बिथांमोनजों सावरायबाय आरो बिथांमोना मोनसे जोंनो टेबोल होदों मा होनो टेबोल बानायना होदों डेटा बानायना होदों बे डेटाखौ जोङो नायबिजिरदों आरो जोंनि गभर्नमेन्टनि आरो बिथांमोननि जा होनाय डेटा बे मोननैखौ नायबिजिरनायनि गेजेरजों खोब गोख्रैनो समस्याखौ समाधान खालामगोन आरो रायजोफोरनि लुबैनाय बिदिनो जागोन बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो फैगोन साननैसोनि गेजेरावनो आं बिथांमोनखौबो लिंहरनाय जागोन आरो नोंथांमोननि मिडियाजों बेखौ फोरमायहरबाय बिथांमोननोबो साननैसोनि उनावनो आं बिथांमोनखौ लिंहरगोन दा जोङो ज' जानानै बेसेबांसिम दोनब्ला मोजां जागोन बारायनाया बारायखानांगौ मानोना बारायनांगौ होननानै आं बेखौनो बुंदों जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि जुदि जोंनि नेसनेल पार्क मोननै रायमना आरो जोंनि जा मा होनोमोनलाय मानास बे मोननै नेसनेल पार्कखौ जोङो इन्टारनेसनेल लेभेलनि लांनो थाखाय जों गावनो सेल्फ डिपेन्डेन्ट जानांगोन बेनि थाखायनो बेखौ एसे बारायनांगौनि गोनांथि दङ आरो बेवहाय इन्डिपेन्डेन्टलि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया पावार होखायो बे थांखिजोंनो प्रिन्स एरियानि गासैबो रायजो राजाजों सावरायनानै जों बेखौ बानायगोन बेखौ आं बिथांमोननो आस्था होबाय आरो अलरेडि जों सावरायबायबो दंखायो बे मोननै मानास आरो रायमनाल' नङा जोंहा वाइल्ड लाइफ मोननै दंबावो चक्रशिला आरो बरनदि बे मोननैखौबो माबोरै जौगाहोनो हागोन बे थांखि जों आवगायबोगासिनो दङ नोंथांनो थांनाय बावैसो उदालगुरि जिल्लायाव आसामनि गिबि मन्थ्रि फैमोन ट्राइबेल ओनसोलाव थानाय माखासे गुबुन जाथिफोर हा राननायनि मोनसे सर्सा सोलिदोंमोन बियो बेसेबांसो आरो बिथाङा बुंदों 2003नि जायफोर सिगां थादों बिथांमोना हानि मोन्थायखौ मोनगोन नाथाय उनाव फैनाया मोनो बिनि सायाव माबायदि बुंदों नोंथाङा 2003नि 10 फेब्रुवारिनि जा नैथि बर' एकर्ड बे एकर्ड बायदि हानि मोन्थायखौ बनाफाइड साफ्रोमबो मोनगोन खिन्थु बिदि बनाफाइड होननानै ट्राइबेल बेल एन्ड ब्लकनि सिङाव ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ जोनोम जानायनि सिगांनिफ्रायनो जायफोरा दङ बिथांमोनासो मोनगोन ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ जोनोम जानायनि उनावसो जुदि सोरबाया बनाफाइड होननानै बुंनो नागिरोबा बेयो एस पार दा नर्म्स मोननाय नङा स्पष्ट खोन्था